प्रधान मन्त्रि शिशु विकास यजनाखौ बोरै एप्लाइ खालामो एबा बिनिफ्राय बोरै बे स्किमनि बेनिफिटखौ मोननो हागोन बिनि सोमोन्दै आं सिगां नोंथांमोननो मोनसे बे स्किमनि सोमोन्दै भिडिअ खालामखाबायमोन। नोंथांमोना गोबाङानो बेयाव सोंदों बेखौ बोरै एप्लाइ खालामो, बेखौ बोरैबा मोनगोन। नोंथांमोना बेखौ गले गले आंनियाव कमेन्ट खालामनानै सोंहरबाय थादों। आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो दिनैहाय एसे खोन्थानि बेखौ बोरै एप्लाइ खालामो, बेखौ सोर सोर मोनगोन। बेयाव आं खोन्थाखाबाय नोंथांमोननो। जुदि नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनोबा नोंथाङा अबेहाय थांनांगोन आरो मा मा डकुमेन्ट्स नांगौ, बोरै एप्लाइ खालामगोन बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय। जुदि नोंथांमोना बिनि सोमोन्दै मोजाङै मोनथिनोबा नोंथांमोना कन्टेक्ट आसाव क्लिक खालामनानैबो नोंथांमोना बेयाव बिथांमोनखौ कन्टेक्ट खालामनो हागोन। नै इमेलजोंबो नोंथांमोना सोंहरनो हागोन आरो बेयाव बेयाव मबाइल नाम्बार आरो बेयाव बे अफिसनि मेन हेडक्वार्टारनि एड्रेस होनाय दं। नोंथांमोना बेयाव थांनानैबो सोंहरनो हागोन। बियो सेन्ट्रेल सेक्टरनि स्किम। बेखौ दासान्दि नैबेयाव नोंथांमोना नुदोंना, बेयाव नै 20.75 crore फर फेमिलिफ्रानो बे स्किमखौ बेनिफिट मोननो हाबाय। बिनि सोमोन्दै नोंथांमोना बेयाव सोंहरबानो जाबाय। नै वाट्सएपआवबो सोंहरनो हागोन आरो नोंथांमोना बेयाव कल खालामनानैबो सोंहरनो हागोन। बेयाव नै नोंथांमोना नायनो हागोन। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना थोंजोङै एजेन्ट आइडि गैयाबा एप्लाइ खालामनो हानाय नङा। नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय एजेन्ट आइडि नांथारगोन। दानिया एजेन्ट आइडिया मा, बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थालांगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दाना लासै, नङाबा नोंथांमोना बुजिनाय नङा। नोंथांमोना एप्लाइ खालामनोबा एप्लाइ खालामनो हागोन। जुदि नोंथांमोना बायसान्सआव मोनबाय बायाबा बियो आंनि दाय नङा, आंखौ दाय होनो नाङा। नोंथांमोना खालामनोबा खालामनो हागोन आरो नोंथांमोना बे स्किमनि सोमोन्दै खनसे क्लियार खालामनो थाखाय बे एड्रेस एबा फन नाम्बाराव कल खालामनानै खनसे सोंहरगोन। जुदि नोंथांमोना फेक सानोबा, थगायदों सानदोंबा खनसे क्लियारलि सोंहरबानो जाबाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि नोंथांनिसिम मोनसे रिकुवेस्ट, जुदि नोंथाङा आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलाव दिनैसो गोदान बोरैबाफोर नायसननो बायदोंबा अननानै आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। साबस्क्राइब खालामनो थाखाय बेयाव नै साबस्क्राइब बटन नुखागोन, लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलाव थुनानै अलाव होनानै ला, जाहाथे आं बिदिनो गोदान गोदान साख्रिफोरनि आपडेट, स्कलारशिपफोरनि आपडेट आरो जायखिजाया स्किमफोरनि आपडेटफोरनि भिडिअ हगारोबा नोंथांमोना गिबिसिन नुनो हायो। बिदिनो आंनो गोबां भिडिअ हगारनाय दं, नोंथांमोना बिसोरखौबो नायनो हागोन। जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। गिबियावनो नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटआव हाबगोन। नोंथांमोना बे नै अफिसियेल वेबसाइटआ बेनो। आं बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन। नोंथांमोना बे वेबसाइटआव थांनानैबो बे स्किमनि सोमोन्दै डिटेल्सै नायनो हागोन। स्पेसियेलि बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनियाव आं बुंखादों एजेन्ट आइडि थानांगोन। एजेन्ट आइडि थाबासो नोंथाङा बे स्किमखौ एप्लाइ खालामनो हागोन। दानिया एजेन्ट आइडिया मा, बेखौ बोरैहाय मोनो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खोन्थागोन। बेखौ बोरै एप्लाइ खालामो एजेन्टफ्रा, नै बेयाव एजेन्ट गाइडलाइन होनाय दंखायो। नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनानैबाबो नायनो हागोन एजेन्टनि गाइडलाइनफोरखौ। नै बेयाव बेयाव होनाय दं डु नट मिसगाइड एनि फेमिलि, डु नट टेक एनि एक्सारसाइज टु दा स्टुडेन्ट। बेयाव होनाय दं नै शेयर अल स्किम रिलेटेड इनफरमेशन टु पेरेन्ट्स, हेल्प एभरिवान टु गेट बेनिफिट्स होनाय दं। नोंथांमोना बे एजेन्टनि गाइडलाइन बेखौ नोंथांमोना जेन'बा बेयाव होनाय दं डु नट, जेन'बा मिसगाइड माने नोंथांमोना बेयाव मिसगाइड खालामनो नाङा होननानै बुंदों बे पेरेन्ट्सफोरखौ एबा स्टुडेन्टफोरखौ। बेखौ दानिया एजेन्टआ सोर, आंनाव एजेन्ट आइडि गैया। नोंथांमोननो आं बेखौ एप्लाइ खालामनानै खोन्थानो हानाय नङा। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बेखौ अबाहाय खालामनांगोन बिनि सोमोन्दै खोन्थानि। नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय एजेन्ट आइडि एबा नोंथांमोना कमन सार्भिस सेन्टाराव थांनानै बानायहैनांगोन। कमन सार्भिस सेन्टारा मा, बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो दा खोन्थागोन। बिनि सोमोन्दै बिनि सिगां आं नोंथांमोननो खोन्थानि। नै बेयाव जेन'बा फर एग्जाम्पल स्पेसियेल फर गार्लस होन्दों, बियो हिन्जावसाफोरनि थाखायल', हौवासाफोरनि थाखाय नङा। नोंथांमोना नोंथांनि फंबाय बिनानावमोन, फंबायथ' नङा सरि, नोंथांमोना नोंथांमोननि बिनानाव दङबा बानायना होनो हागोन। आरो नोंथांमोना नोंथांनि खुरमा बाहागि एबा न'खरनि बिबथै बिमानै सोरनिबा दंबा नोंथांमोना बेखौ बानायना होनो हागोन। बेयावनो स्पेसियेल फर गार्लस होनाय दं रेस 3000 आफ्टार एडमिसन इन क्लास 6। क्लास 6आव एडमिसन खालामखांनायनि उनाव नोंथाङा 3000 मोनगोन। बिनि उनाव क्लास 8आव एडमिसन खालामखांनायनि उनाव नोंथाङा 5000 मोनगोन। बिनि उनाव क्लास 10आव एडमिसन खालामखांनायनि उनाव नोंथाङा 7000 मोनगोन। आरो बेयाव क्लास 12आव एडमिसन खालामखांनायनि उनाव नोंथाङा 8000 मोनगोन। बिनि अनगायैबो जेब्ला नोंनि बैसोआ 21 इयार्ससिम जागोन एबा 21 इयार्स, सासे आइजोआ एबा हिन्जावसाया बियो सेल्फ इमप्लयमेन्टनि थाखाय, थारमानि सेल्फ बिजनेसनि थाखाय, सेल्फ इमप्लयमेन्टनि थाखाय नोंथाङा 2 लाखसिम मोनगोन। बेफोरनि अनगायैबो नै बेयाव होनाय दं मेजर बेनिफिट्स होनाय दं। नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। नै
2.5 लाख हेल्थ इन्सुरेन्स सावस्रिनि थाखाय जे नोंथांनि देहानि थाखाय नोंथाङा 2.5 लाख हेल्थ इन्सुरेन्स हिसाबै मोनगोन आरो 2.5 लाख लाइफ इन्सुरेन्सनि खोन्थाखाबाय नोंथांमोननो। बिनि उनाव 5 लाख एडुकेसन इन्सुरेन्स बेखौ बोरै मोनगोन बेखौ दानिया एजेन्टनि थ्रुयै नोंथांमोना बोरै एप्लाइ खालामनांगौ आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थानि। बेयावनो एबाउट दं, हम दं, एबाउट आस दं। नोंथांमोना बे स्किमनि सोमोन्दै नायनोबा बे एबाउट आसाव होनानै नायबानो जाबाय। बिनि उनाव रिसार्च दं, बिनि उनाव पर्टेल्स दं। बेयाव पर्टेल्सआव क्लिक खालाम। नोंथांमोना नै बेयाव डट नुदों नै बेयाव क्लिक खालामनानै एजेन्टआव हो। एजेन्टआव क्लिक खालामनायनि उनाव नोंथांनाव बेबायदिनो उइसार नेम एन्ड पासवर्ड बिदों नोंथांमोनाव। दानाबा एजेन्ट नोंथांमोनावथ' उइसार नेम आरो पासवर्ड गैया बेनि एजेन्टनि। नोंथांमोना दानिया बेखौ बोरैहाय एप्लाइ खालामगोन बिनि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थानि। आंनावबो बिनि एजेन्ट आइडि गैया। नोंथांमोना जुदि बेखौ एप्लाइ खालामनोबा नोंथाङा कमन सार्भिस सेन्टाराव थांनांगोन। मोनफ्रोमबो एरियायाव मोनफा मोनफा कमन सार्भिस सेन्टार थाखायो। नोंथांमोना बेयाव थांनानैसो बे स्किमखौ एप्लाइ खालामहैनो हागोन। नोंथांमोना बिसिनाव सोंबानो मोन्थिखागोन कमन सार्भिस सेन्टारा मा। दानियाबा नोंथांमोना बेखौ मोन्थिनाया गोनांथिथार बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय। कमन सार्भिस सेन्टारा जादों बैसोरखौ होनो जाय बिथांमोना जेन'बा सरकारनिफ्राय मोनसे बिसिनाव आइडि थाखायो कमन सार्भिस सेन्टार। जेन'बा बिथांमोनानो नोंथांमोननो आधार कार्ड बानायना होगोन, पेन कार्ड बानायना होगोन। जुदि सोरनावबाफोर कमन सार्भिस सेन्टारनि एजेन्ट आइडि गैयाबा बिथांमोना आधार कार्ड बानायनो हाया एबा पेन कार्ड बानायना होनो हाया। बिथांमोनावनो कमन सार्भिस सेन्टाराव बिसिनाव आइडि थाखागोन। नोंथांमोना बेयाव थांनानै बे स्किमखौ एप्लाइ खालामहैनो हागोन। नोंथांमोना जेराव आधार कार्ड बानायदोंमोन नोंथांमोननि एरियायावथ' आधार कार्ड बानायग्रा थाखागोन ना। बेयाव नोंथांमोना थांनानै खबर लाहैबानो जाबाय एबा नोंथांमोना बिसोरखौ एप्लाइ खालामनो थिनहैबानो जाबाय। जुदि नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों जेबो बुजियासैबा अननानै नोंथांमोना गुगोलफ्रावबो नायनो हागोन आरो दस्रा इउटिउब एकाउन्टफ्रावबो नायनो हागोन। आरो माबाफोर बुजियाखैबा भिडिअनि कमेन्टआवबो सोंहरनो हागोन। आं हागौमानिखौ हेल्प खालामगोन नोंथांमोनाबो हागौसिबांखौ मोन्थिनो नाजाबानो जाबाय। नोंथांमोना कमन सार्भिस सेन्टाराव थांनानै बे स्कलारशिपखौ एबा बे बेनिफिट मा होनाय दं बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। नोंथांमोना जोंनि बर'फ्राना बेफोरबायदि स्किमखौ बांद्राय बानाया, गोबाङानो मोन्थिया। बेयाव नोंथांमोना नुदों नै बेसेबां मानसि नै इनरलमेन्ट खालामबाय, बेयाव रेजिस्ट्रेसन खालामबाय, बेसेबांबा फान्ड रिलिज खालामबाय। नैबे फैसाफोरखौ सोनानै हरबाय। बेयाव नै नोंथांमोना नायनो हागोन नै 20.75 क्र'र पुवार माने गरिबफोरनि न'खरनि गथ'फोरानो बेखौ बेनिफिट मोननो हाबाय। नाथाय जोंनि बर'फ्रा दाबो सासेबो मोनाखैबो जानो हागौ। मानोना जोंनि बर'फ्रा बेफोरबायदि स्किमनि सोमोन्दै मोन्थिया। अननानै आसा खालामो नोंथांमोना बुजियाखैबा भिडिअनि कमेन्टआव थांनानै सोंहरनो हागोन। लोगोसे मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालाम आरो गाज्रि मोनदोंबा डिसलाइक खालाम। आरो बेबायदिनो गोदान गोदान स्किमफोरनि आपडेट आरो स्कलारशिपफोरनि साख्रिनि आपडेट मोननो थाखाय आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। आंनि बुंनाया एफाग्राबमानिबो पारफेक्ट नङा। मानोना आङो दाख्लैबावैसो गोदान इउटिउब खुलिनाय बे एकाउन्टआ। ओंखायनो आं एफाग्राबमानि पारफेक्ट बुंनो रोङाबो जानो हागौ। बिनि थाखाय नोंथांमोनाव निमाहा बिनाय थाबाय। नोंथांमोना आसा खालामो बे स्किमखौ कमन सार्भिस सेन्टाराव थांनानै बानायहैगोन आरो जों बर'फोरा बे स्किमनिफ्राय हेल्प मोनगोन, फरायनायाव हेफाजाब जागोन। बेखौनो आसा खालामनाय थाबाय। नोंथांमोना नोंथांमोननि लोगोनोबो शेयार खालामनानै हो, जाहाथे बिथांमोनाबो मोन्थिनानै बे स्किमनिफ्राय लाब खालामनो हायो। आं बेबायदिनो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोननो मोनसे स्किमनि सोमोन्दै लाबोबावगोन। नोंथांमोना नायनो दाबाव, बियो जोबोद गोनांथि जाथारगोन। आं भिडिअखौ अलरेडि बानायखाबाय, गाबोन फुङाव हगारगोन। नोंथांमोना नायबानो जाबाय। आरो मोजां मोनाबा नोंथांमोना नायनोबो नाङा, नोंसिनि सुबिदा बायदि। दिनैनि भिडिअ एसेनोसै। थेंक इउ। नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनबावगोन।